खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गिबियावनो बयनिसिमबो नार्जारि चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै जेन भिडिअखौ जोबजासे नायलाङो खावलायनाय जाबाय। आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होनो खावलायनाय जाबाय। जेन नोंथांमोननि हेफाजाब मोननानै आं सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हानाय बादि दानिया फैदो दिनैनि आपडेट खौरांफ्राव। दिनैनि गिबि रादाबाव दं नोंथांमोना मोननो हासिगोन 10,000 निफ्राय 50,000सिम रांखौ मोननो हागोन नोंथांमोना। बे खौरांखौ फोसावदों हादरनि गिबि मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा। जायफोर फिसा फिसा गला होनानै नखर जिउआरि सालायो जेरै मैगं थाइगं, फिथाइ सामथाइ जाग्रा गलाफोर आरो फुटपाथआव साहा गयनि गला होगिरिफ्राबो बे रांनि अनसुंथाइखौ मोननो हागोन। मख'थावना दि पीएम स्वनिधि बिथांखिनि गेजेरजों बै रांखौ होनो फोसावदों सरकारा। जुदि नोंथाङाबो फिसा फिसा फालांगि खालामो एबा मैगं थाइगं, फिथाइ सामथाइ जाग्रा गलाफोर आरो फुटपाथआव गला होयो अब्ला बे रांनि अनसुंथाइखौ मोननो हागोन। जों मिथिनाय बादिब्ला 10,000 निफ्राय 10,000 रांनिफ्राय 50,000 रांसिम नोंथांमोनहा जेबो रोखोमनि गावारि धोन फानालाबा बे अनसुंथाइखौ सरकारनिफ्राय मोननो हागोनखौ जोङो मिथिनो मोनदों। नोंथांमोना स्वनिधि बिथांखिनि गेजेरजों होनाय रांनि अनसुंथाइखौ मोननो थाखाय pm-sobanidhi.mohua.gov.in मावख'आरि वेबसाइटआव हाबहैनानै एप्लाइ खालामनो हागोन। फैगौ लकसभा बिसायख'थिखौ लानानै सीएम प्रमद बर'आ बीजेपीनि आफादगिरिजों गुवाहाटीआव गोनांथारै सावरायनायखौ जोङो मिथिनो मोनदों। मिथिनाय बादिब्ला इउपिपिएल दोलोआ क'क्राझार लकसभा बियाबाव इउपिपिएल दोलोआ बिजाथि होगोन। बिखौ लानानै थांनाय समाव गोबां दाबि खालामना इउपिपिएल दोलोनो क'क्राझार लकसभा बियाबखौ नांगौ आरो बिखौ लानानैनो मैया गुवाहाटीआव बीजेपीनि माहारियारि आफादगिरि जेपि नाड्डाजों गोनांथारै लोगो हमनानै सावरायनायखौ जोङो मिथिनो मोनदों। आरो बे समाव आसाम प्रदेश बीजेपीनि आफादगिरि बिथां भबेश कलितायाबो दंफायोमोन। बेजों लोगोसेनो बीजेपीनि माहारियारि दैदेनगिरि सम्बित पात्रायाबो दंफायोमोन। आरो बे समावनो फैगौ लकसभा बिसायख'थिखौ लानानै बिटिआरनि गाहाय एबा सीएम प्रमद बर' बिथाङा बीजेपीनि माहारियारि आफादगिरि जेपि नाड्डाजों गोनांथारै सावरायनायखौबो जोङो सल'आव मोननो हादों। फैगौ लकसभा बिसायख'थिया जानो गेजेराव मात्र दाननै दानथामल'सै। बेखायनो रायजोआव इउपिपिएल दोलो आरो बिपिएफ दोलोजों लोगोसेनो गोबां राजनिति दोलोफोरखौ बारानिफ्राय बारा मेल मिटिं खुंफुंनायजों लोगोसेनो लकसभा बिसायख'थिनि थाखाय जानजि खाफ्रानायखौबो जोङो आथिखालाव नुनो मोनगासिनो दङसै। मोनसे गोनांथार खौरां फोसावनो सिगांदों नोंथांमोननि थाखाय नार्जारि चेनेलनि जोहै। आथिखालाव जोंनि जिउ खुंथाय राहायाव जों बयबो न'खा नायब्लानो सानफ्रोमबो प्लास्टिक हारिनि मुवाखौ बाहायालाबानो थानो हाया बेखौ जों बयबो मिथिगौ। नाथाय प्लास्टिक हारिनि मुवायाव मानसिनि थाखाय मा मा बिषाक्त हारिनि गुन्द्राफोर थायो आरो प्लास्टिक हारिनि मुवाखौ बाहायजायो ना बाहायजाया जों बेखौ बयबो सरासनस्रा सुबुंफ्रा मिथिना लानाया बयनिबो थाखाय गाहाम। जों मिथिनाय बादिब्ला गावनि देहाखौ साबसिनै नुहोनो थाखायबो बाहायो प्लास्टिक हारिखौ। नाथाय नोंथाङा मिथिगौना प्लास्टिकआ सुबुंनि देहानि थाखाय बेसेबां खैफोद गोनां? मख'नो गोनांदि सुबुंनि जिउनिख्रुइबो गोलावसिन प्लास्टिकनि जिउआ। नोंथाङा माब्लाबाफोर नोजोर होफेरदोंना प्लास्टिकआ मिथिंगाखौ माबादि फोजोबस्रांगासिनो दङ? नंगौ, सुबुं माहारियाबो मिथिंगानिनो मोनसे बाहागो। जों मिथिनाय बादिब्ला प्लास्टिकआ बुहुमाव थानाय जिउ जिबिनि थाखाय गिख्रंथावसिन केन्सार बेराम जानायनि मोनसे गिदिरथार जाहोन।
कलम्बिया मुलुगसोलोंसालिनि बिगियानगिरिफोरनि दैदेननायाव बिजिरसग्रा हानजाया मोननाय बादिब्ला 1 लिटार बथलनि दैयाव खमैबो 2,40,000 प्लास्टिकनि थुख्राफोर दङ, जाय सुबुंनि देहायाव गोरलैयैनो केन्सार बेराम सोमजिहोयो। बे बिजिरसंनाया प्रसिडिंग अफ द नेशनेल एकाडेमी अफ साइन्सआव सेबखांजादों। 1 लिटार बथलनि दैयाव 1,10,000 निफ्राय 3,70,000 प्लास्टिकनि गुनद्रासाफोरखौ मोननाय जादों आरो बेफोरनि गेजेराव 90% नेन'प्लास्टिकफोर। नेन'प्लास्टिकखौ माइक्र'प्लास्टिकनि रुजुनायाव सावस्रिनि थाखाय मोनसे गिदिर खैफोद होनना मोननाय जायो, मानोना बेफोर मानसिनि जिबख्रिफोर, थैनि बोहैनायाव हाबनो आरो बिनि उनाव अंगफोरखौ खहा खालामनो थाखाय थोजासे फिसा। बे गुनद्रासाफ्रा जोनोम जायै गथ'साफोरनि देहायाव जेंना सोमजिहोनो थाखाय प्लेसेन्टानि गेजेरजोंबो थांनो हागौ। नेन'प्लास्टिकफ्रा सिगांनिफ्रायनो केन्सार आरो गथ' जोनोम होनायनि जेंना आरो जोनोमनिफ्रायनो देहायारि जेंनाजों सोमोन्दो दङ, जायनि जाहोनाव आथिखालाव केन्सार बेरामा सुबुंनि देहायाव जोबोद गोरलैयैनो सोमजिनो हमदों। बेनि अनगायैबो जोनोम जागोदान खुदियानि देहायाव बायदि देहाजों जेंनाफ्रा नुजाथियो। बेनिखायनो आथिखालाव सरकारि नङै गौथुमफ्रा प्लास्टिक बाहायनायनिफ्राय गावखौ गोजानाव दोननो एबा हेंथा सांग्रांथि होनायखौ जोङो नुनो मोनगासिनो। बेजों लोगोसे दिनैनि खौराङा बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। थेंक इउ फर वाचिं।